नायदो लोगोफोर नै चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरिनि फरायसाफोरा जोबोर गिदिर खानामाख्रा दैखौनो बारसोमनानै फरायसालियाव फैनो गोनां जायो। नै नायदो नै बारलांबाय दा स्कुल गनानै नै आयु जोबोर गिदिर दै। ओमफ्राय मथा मथि बियो बुहुत गोजान आरोना जुम खालामनाय जादों बेखौ ओरैबायदि गोजाननिफ्राय जुम खालामहरदों नङाब्ला बे दैया गुवार आरोना जोबोर गिदिर। दा नै बुहुत रिस्कि आरोखि नै बारलांबाय बिसोरो नै वाव नै नायदो नै ओरैबायदि गोथौ आरोखि जिसिबि बुरनाय मानाय बायदि खालामनाय हाखरबो थाबावोसो नै हनै नायदो नै दाना गोजावलांबाय आरोना हनै ओरैबायदि रिस्क आरोखि ना हनै दा नायदो हनै ससे गोजावबाय ओरैबायदि रिस्क ओरैबायदि गिथावना आरोखि बे दैया दा दफानो ओरैबायदि देरो बे दैया ओरैबायदि कारेन्ट स्पिड आरो बे दैया। बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो आमगुरि बाजाराव फैदों। ओमफ्राय आमगुरि बाजाराव फैनायजों लोगोसे आमगुरि बाजारनि एसे ओरै सानजाथिंजाय एटाच ओरैहाय भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय मोनसे खानामाख्रा दै दं। दा बे खानामाख्रा दैया दिनैहाय ओरैबायदि गिदिर देरदोंमोन। ओमफ्राय मोनसे दुखुनांथावनि बाथ्रा ओरैहाय बे आंनि उनथिंजाय दै नुदों। दा बे दै बारनानै ओरै सानजाथिंजाय गोबांथार गामि दङ जेरै राङिजरा, खुंख्राजरा, दोरगापुर। केमेरानि क्वालिटिया मोजां नुवाखिसै जानांगौ मानो होनना बुङोब्ला ओरैबायदि खोमसि जादों बोथोरा। बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो गोबांथार फरायसाफ्रा नैबे खानामाख्रा दैखौहाय दै देरब्लाबो गावनि जिबनखौ दान होनानै बारसोम बारसोम फैनानैहाय स्कुलावहाय फैनो गोनां जायो। ओमफ्राय बेजों लोगोसे थांनाय 2022नि बेसेबांबा थारिखआव दानि जोंनि बिटिआरनि मान होनो गोनां चिफ प्रमद बर' सारखौहाय फैनानैहाय नायजंफैनाय नुदोंमोन। नोंथांमोना नुदों जानांगौ जेराव बेयाव आंबो दंमोन नोंथांमोना नुगासिनो दंबो जानांगौ। ओमफ्राय ओरैबायदि दुखुनांथाव आरो दा नैबे खानामाख्रा दै बेखौहाय माबा मोनसे जुदि राहा लायोब्ला ओरैबायदि मोजां जागौ आरोखि। दा आङो बेखौनो दिनैनि गेजेरजों भिडिअ बानायनाय जाबाय नै मानो होनना बुङोब्ला बे लामाजों गोबांथार स्टुडेन्टसफ्रा हान्थिनो गोनां आरोखि। बेनो नै आमगुरि बाजारा जायखौ बुङो आमगुरि बाजार। ओमफ्राय बिनिनो एटाच नैबे दै आरोना आं देखायगासिनो दङ नै बेनो ओरैबायदि गिदिर गुवार आरोना। बै खालामाथि हाजो बियो बे भुटान हाजोनिफ्रायनो फैयो बे दैया ओरैबायदि कारेन्ट फैखायो स्पिड फैखायो। दा नै नायदो ओरैबायदि देरदोंमोन बे दैया दिनै ओमफ्राय दा लैबाय आरोना। ओमफ्राय नै बे दैखौनो बारनानै गोबांथार स्टुडेन्टसफ्रा स्कुलाव फैनो गोनां जायो। ओरैबायदि गावनि जिबनखौनो दान होनानै बारबोनो गोनां जायो सिबायफोर। बाहायग' दङ दिनैहाय गोबांथार स्टुडेन्टसफ्रा गोजावनोसैमोन ससे गोजावदों सिबायफोर खिन्थु बाहायग' दं गाखांनो हादों आरो। दाथ' आं बारलांनो हाया नैबेथ' फिसासो नै गिदिरा बैजोंसो आरोना। ओमफ्राय केमेरानि क्वालिटिया गोजाननिफ्राय जुम होनायखाय मोजां नुवाखै जानांगौ मानो होनना बुङोब्ला बुहुत गोजान आरोना। नै बेखौ बारनानै बैयावसो आरो ओमफ्राय जुम बोनाय जाबाय मोजां नुवाखिसै थेवबो जिखिनि नुबाय बेखौनो दिन्थिनाय जाबाय आरोखि। दा दुखुनांथावनि बाथ्रा आरो। दायो बेबायदिनो नै जोङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारमोना नैबे आमगुरिनि नैबे दैखौ नायदों। दा नोंथांमोना नायनानै ला नैबेखौहाय आमगुरि बाजारनि बे दै खुरखाबोनायखौ नायदों। दा नोंथांमोनाबो नायनानै ला नै लोगोसे दङ नै बेयावनो बेबायदिनो गोबां बिथांमोना नायफैदों नायगिदिंबाय फैदों नायनानै ला लोगोफोर। दा फैबाय थानाय समफ्राव नैबे खानामाख्रा दैखौहाय थांलाय फैलायनि थाखाय माबा मोनसे सुबिदा खालामना होयोब्ला बहुद मोजां जागौ आरोखि बाख्नायथावना जागौ आरोखि आं दा बेखौनो सानो आरो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो।